मालाय जरा जराखौनोबा आंहा बोरायखौसो गोसोखांलाबायो गोदाव सोराव थाजाबाय थाया बेफोरबायदि पिकनिक स्पटफ्रावबो जारलासो आंजोंबाथाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्रिटिश नोंथांमोनखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबाय मा जेव जेव भगवान होननाय महर लानो सोनाफोर ओमफ्राय बिदाखौ हरखांबाय टिउसनावहाय आङो ओमफ्राय दा थांनो ओंखारदों नोंथांमोन थामब्लेट नुनानै मिन्थिखाबाय सोनाफोर नायलांबाय थादों आं मा मा देखायलांनो हायो ओमफ्राय जेसेबांखि देलाया मानो जेसेबांखि एसे दाख'बा मानो एसे आलि बिला बायदि मुसुखौ देलाया मानो ओमफ्राय बे बिखुंनि थफ्लाखौलाय माजों रेहाय मोननो बानानै लानोसैलाय अ मा गो बेफोरखौ बे थफ्लाफ्रा मा जानो ओंखायनो गोसोखाङो आङो मोथो बिफा थानाय मोनबा बिफाया सलायगौमोन आं लानानै ओरैनो गाखोगौमोन नायदो एबार मैगंबो लाफानांगौ आरोना सोनाफोर ओमफ्राय नायलांबाय थादों आं मा मा देखायलांनो हायो इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन ओमफ्राय आं दहाय मोनसे ब्लग हगारदोंमोन सोनाफोर आंनि फिलिंसखौ शेयार खालामनाय सुखु दुखु नोंथांमोना बायाबा नायहैदो अननानै बेहाबो ओरैनो खिथु हमथानोबो हाया बानोबो हाया फिसा बानानै ओमफ्राय आं बेसेबां स्कुटि सालायबावनो सोनाफोर एकदम आंगायनाय मोनथारबाय आरोना आं नै थफ्ला लुन बानानैहाय ओमफ्राय बिफा फैबासो एकदम रिटेल लाथ'नोसै आङो गारि सालायनाय एकदम रिटेल लाथ'थारगोन आङो बेनिफ्राय स्कुटिनि खाथियावबो थाङा आङो हेन्देलनि खाथियाव गाखोगोनल' आरोना गेमनो सोनाफोर गौरां दैसा सेराव पिकनिक स्पट आरोना सोनाफोर बैयो जाहैबाय मेन सरप बै फारसेथिं मा होनो पार्क ओमफ्राय ओरै खोलाजों हाबबोनानैहाय पिकनिक स्पट लोगोफोरनि मालाय पिकनिक जाबायानो आं पिकनिक जाग्रा जायगाखौ एसे एक्सप्लर खालामलांसै नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंजों नैबे बिथां सानैयाबो दङ नैबेहाय गेगायगायनो दानिया बैसे गेलेथावथाव बै गाहायावहाय जोङो थांनोसै आरोना सोनाफोर बे खोलाजोंहाय बिराद मोजां आङो आगोलावहाय नानि गैयैयाव बिथिंबो एकदम जोंनियाव फैबाय थायोमोन आरोना बेलासियावहाय खारनो माने एक्सारसाइसआव फैबाय थायोमोन आगोलाव जेब्लानाखि आं एक्सारसाइस खालामदोंमोन डाइटिंआव दङमोन अब्लाहाय दालाय आरो बबाव आगान सुरबोननो बाग्रासो जाबाय नै बेफोरावनो र' निउ इयारावहाय बेफोरावनो जायगाया थोन जालायगोन हनै ओमफ्राय नोरैहाय नै अडिट'रियाम ओमफ्राय सोनाफोर लाकिलि दिनैहाय बैहाय मा होनो कालचारेल कमप्लेक्सआवहाय दिनै माबा दङ आरोना सोनाफोर आलायारन सबसे फुराना मुभिया बेखौ देखायनो नागिरदों ओमफ्राय मालायबा सोर दं आं बेखौबो एसे एक्सप्लर खालामनो सानदोंमोन खिन्थु आं थांनो हायाखिसै आरोना थाङाखिसै आङो उन्दै लानानैबो दिगदार ओमफ्राय गारिखौबो जि फिर नुबाय आङो नै बेयाव एसे गेलेग्रा आरि बानायबाय आरोना नै सोनाफोर आंबो फैया जि गोबाव जाबायमोन दाख्लै पार्कआव फैदोंबाबो बिथिंजाय हाबनाय जायाखैना आङो नै साना ओरै लिलौलौ दंबावो नै मोनायाखै हालके थर बिजे मयसरिम जाया आं गिलायलाङो हर आं हमनो मासना फैदो बे खालि जायगायावहाय एसे गेलेहोनानै लांनोसै आङो फिसाखौ माने मैगं थाइगं लांफैनांगौ नालायहाय ओमफ्रायसो ओरैनो एसे ओरैहाय हाबफैबाय आरोना दसे टाइम दं नालायहाय दा फिसाला फैबाथाय आरो फरासुना बेस्थ' जालायगोन खर'फ्रा एकदम गरम जालायगोन आंना ओंखायनो आं दा एसे सान्थि लाफैखाबाय आरोना सोनाफोर मेरला टिमनि पिकनिक जाफैबाय नै बैहाय माखासे नै ओमफ्राय नै बैहायबो नै सेंग्रा गथ'फोर दङ हिन्जाव हौवा फेमिलि बयबो दङ आरोना इथिंबो गारि गुरि ओइ नै सोनाफोर आंना केमेराफ्राबो बारा मोजां नङा नालाय जुम खालामबाबो मोजाङै नुवाहाय मा होनबावनो गौरां दैसाखौ नोंथांमोन एसे देखायनो आङो सोनाफोर जायफोरा क'क्राझारनि बिसोरथ' मा मिथिखाजोबखायो बयबो ओमफ्राय जायफोरा क'क्राझार नङा आंनि फंबाय बिनानावमोना क'क्राझार आउट अफ क'क्राझारबो दङना आउट अफ बिटिसि स' नायदो सोनाफोर आं जाखिनि हायो देखायनोसै बेयावनो बिराद पिकनिक जायो आरोना पिकनिक स्पटआ बेनो गौरांनियाहाय क'क्राझारनि पिकनिक स्पटआ बेनो बेलाय आखायाव थफ्ला लायैहाय जाग्रा लोंग्रा लाबोनानै दसे इन्ट्रेस्ट लाफैयो आरोना ओइलाय माथो दैसाया स्राय बोहैगासिनो दङ बैग्रि बिफां आरोना गासिबो बैग्रि बिफां गोजा ओमफ्राय नै इथिंजाय ओरै मा होनोमोनथाय बेखौ सनालु ना मा होनो बैग्रि बिफाङानो बांसिन नै जोङो बैग्रिबो हानफैयोमोन माजे आगोलावहाय ओमफ्राय नै सुबिदानि थाखाय फायखानाबो लुनानै दोनखादों एसे ओइलाय ओमफ्राय लामाया ब्रिजआ जों बेजोंनो फैबाय आरोना बै बास गोमो फैनाया बेजोंनो फैनानै ओइ सरपजों ओरै फैबाय आरो गोरलै ओमफ्राय जोंना नालाय फेदेब नायगासिनो दङ नालाय गोरलै गोरला मायदि पिकनिक मायदि फैयो बेहाय बेरायनो ज'नो ओरै दङ नै बिसोरजों ज' फैलाबायदों गथ'फ्रा माथो होनबावनो सोरनि फिसाफोर पारमिसन लानानै फैनाय ना पारमिसन लानानै फैयो मा होननानै बुजिबावनो आंलाय
ओमफ्राय आङो जाफैफेराखै आरोना सनाफोर गौरां पार्कआ जों थानायनि खाथियावनो जायो थेवबाबो आं पिकनिकखौनो जाफैफेराखै दाथ' आरो उन्दै उनला दंबावोसो बेफोरबायदि पिकनिक सिकनिक बाथो उन्दै उनला गैयाबाबो जों बिदि आं बारा बिदि जानाय जाया आरोना लोगोफोरजों ओमफ्राय जास्ट आंना न'आवनो संनाय जानाय न'आवनो हाखा हुखासो बेनिफ्राय गोदो सिख्लायावल' एसे एनै पिकनिकफोर जानाय जायोमोन सनाफोर पिकनिकआबो मामोन जोंना बिदि फैसा खांनानै जालायनाय नङा आरोना बे आठमंग्ला बेनिफ्राय बैसागोनि फैसा मागिनानै मोननाय बेफोरखौसो आरोना जोंना आठमंग्ला दालाय हौवा गोदानफोर फैलाङा दाबिनानै बिगुमै जानायफोरा बिसोरखौसो जायोमोन जोङो ओरैनो फैसा खांनानै जालाबायामोन बिदिनो जोंनि समाव बांद्राय बिदि स्मार्टफनबो गैयामोन नालाय बारा पाट्टा गैयामोनहाय मा होनो बबे गोजान गोजान जायगायाव दा ओंखारनायफ्रानो बावाखैना पिकनिक स्पटफ्रानो दंमोनबाबो जों बारा लुला खबर गैयामोन ब्लेक एन्ड व्हाइट टिभिबो नुबोनाय मानसि जोंनि नोजोरावनो ब्लेक एन्ड व्हाइट टिभि जोंनि नोजोरावनो कालार टिभि ओंखारनायालाय माथो नङा होमबा सनाफोर थांसै जोंहा सनाफोर मालाय जानायखौसो लुगैला आबायो मालाय जरा जराखौ नुबा ओमफ्राय आहा बोरायखौसो गोसोखांलाबायो गोदाव सोराव फैद' थाबाय थानो मोना नालाय खाथियावहाय मा बोरायसो होनलायलांसिगोन आङो लोगोफ्रा आंखौ आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा मा जेरावबो बोरायखौ मोना नालाय ओमफ्राय खुगाजोंनो मेनसन खालामबाय थानाय जायो आरोना सनाफोर खाथियाव मोनला नालाय आसलियावहाय फैदो माव फिसाजोआ जि मोजां मोनदों आंना लांदां नालायहाय दासो फार्स्ट नालाय जायगाया बारा लेथ्रा जाथ'वाखै ओमफ्राय उनावहाय जायगाफ्रा लेथ्रा जालाङोलै बयबो फैबाय थाबा बिराद भिर जायो आरोना सनाफोर जों ओरैनो उफरे आङो आगोलाव खारै बै सर'आव खारोमोन नालाय उफरे नायनानै थाङोमोन आरो ओमफ्राय बिदि ओंखारनानै माबा थुमथाम पिकनिक बिदि जानाय आङो जाफेराखै फैयो सिबाय बयबो कापोल्सल' फैयो बे नङा फेमिलि फैयो लोगोजों फैयो गथ' गथायजों फैयो बिमा फिसा फैयो ओमफ्राय नै बिमा फिसा फैयो होनबा आं बायदि बोराय थायि न'खराव आं बायदिफोर फैयो लोगोफोर फैयो ज' दे गाखोदो मासुन आरो होदजा फाहामजायालै आं फिसाया जारलाथार थ'दो माजे बेफोरबायदि जायगायाव फैबा स्रां मोनो पिकनिक जालायनांगौ बेथ' नङाना सनाफोर मालाय जानायखौबो नायनानै गोजोनलाङो एसे माथो खालामनो जोंफ्रालाय हाउस वाइफ नालाय खामानियाथ' ओरैनो भिर जाखायो भिर खामानिनि गेजेरावनो एसे टाइम दिहुननानै एसे सुग्लाय होआबा गथ'फोरखौबो एसे ओलांगा ओंखारहोआबा आरो माथोबाव नङा होमबा ओंखायनो आं फैबाय आरोना सनाफोरा ओमफ्राय ओरैहाय आङो देखायलायला ओरैहाय थांनानैबो बैहाय रेस्टुरेन्ट गोदान लुदोंमोन दाबो जाथ'वाखै थरजया ओमफ्राय आङो बिथिं थांलायला सनाफोर मालाबा थांसै आं बोराय फैबा बिथिंजाय जोङो बेरायहैखायो आरोना बिथिंजाय बेरायहैयो खारनो मोजांथार नै स्रांनो ओमफ्राय बिथिंजाय एसे थांबाथाय सनाफोर NDFB सारेन्डार आदा फंबाय बिसोरो थायो आरोना बिसोर थाग्रा जायगा दङ बैहायनो गथ' फंबायफोर आदामोन थायो आरो थांबाथाय आङो नुलाङो ओरैहाय खारनायाव नुलाङोमोन ओमफ्राय ओरै खारनो थांबाथाय आंहा गोरा मोनलायो आरोना बिसोरखौ नुनानैहाय मा फांफुं भिडिअ साननांला आरोना सनाफोर आङो उनावहाय बे पिकनिक जानाय भिर जानाय समावहाय आङो आरो नोंथांमोननो एकदम एक्सप्लर खालामनानै देखायबावगोन सनाफोर बिराद भिर जायो होंगो दोंगो बेनिफ्राय आङो दा बे एसे हाल्का फुल्का पिकनिक जानायफोरावनो आं माने एसे फ्रेस जानानै फैदोंमोन नालाय थ' आं बेहायनो नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामबाय आरोना जायगाखौनो आं बे फिसासा दासो सोलोंजेननाय दासो भिडिअ खालामजेननाय मानसियालाय आरो माथो देखायनो रोंबावनो आरोना सनाफोर आङो बेफोरखौनो देखायाबालाय बे आंनि आसपासनि थासारि बबेहाय मा जादों बबेहाय मा जायाखै आंनि आसपासाव बेफोरखौनो हानाय मानिखौनो आं देखायनो नाजाबाय थागोन सनाफोर ओमफ्राय न'खरनि मा मावनाय मा मावि मारै सोलिनानै थायो सासे फौजिनि हिन्जावा बा सासे बिमा माहारिया आं बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन सनाफोर आंलाय आरो माथो देखायनो रोंबावनो नङा होमबा बेफोरखौनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोबा आङो गोसो होसिननो हागोन ना थुलुना मोनबाय थाबा आङो आरो मोजांनिफ्राय मोजांसिन उत्साहित जागोन ना गोसोआ स' प्लिज सापर्ट खालामलांबाय था आरो सनाफोर आङो आरो देखायनो कसिस खालामलांबाय थागोन लोगोसे फिसाया थायाबाबो दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो दुखु खस्थ'खौ दाबायनानैबाबो एसे फुरथि खालामनानै थानो माबोरै थानो नाजायो बेफोरखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आरोना सनाफोर नोंसोरो सापर्ट खालामलांबाय थायोबा आरो मोजांनिफ्राय मोजांसिन देखायलांनो नाजानोसै ना मा होनो इन्ट्रेस्ट खालामनो कसिस खालामनोसै आङो स' फुल सापर्ट हो सनाफोर सापर्ट होलायलायगोन आरोना सनाफोर आंबोथ' फुरा सापर्ट हैफिनो ना नोंथांमोनखौहाय जाय आं बायदिनो फिसा इउटुबारफोर स' आंखौ फुल सापर्ट खालामदो सनाफोर दा बे जायगानिफ्राय थांथ'सै आरोना सनाफोर एसे जायखायलांथ'सै बे जायगानिफ्राय टाइमा बारा गैया आंहा फिसालाखौ लायलांनो हागौ नै बिथां सानैयाबो लेटार पेटार जालायबाय नै बालायबाय थफ्लाया थांनोसैलाय सनाफोर बे थफ्लानिफ्रायलाय बहा बारग'नो बेफोरजोंलाय मा पिकनिक जानो आरोना
बिमाया जागोन पिकनिक फिसाजोआ बाला बुला ओंखायनो बेफोरखौ दोनथ'थारनोसै आङो फिसा सानैखौ फेदेरनानै लाग्रोथारनोसो देनां नायनोसै मा जायो आं बारा इन्ट्रेस्टबो गैया बेफोराव सर'बाव फैबाय आरोना सनाफोर जोङो ओमफ्राय नैबेलाय माथो नैबेनोथ' पार्कआ ओमफ्राय पार्कजों माने पिकनिक स्पटजों खाथि खाथिखा आरोना नो टेनसनसै बिमाफोरा जाबाय था फिसाफ्रा गेलेबाय ब्रिजनिफ्राय दैया बिदि नुहुरो आरोना सनाफोर नै जोंना गौरां दैसाया ओमफ्राय नै पिकनिक स्पट थांनाया बैनोमोन बैयावनोथ' स्पटमोन ओमफ्राय नै आयु नै थाथ'थारा आंना फिसाया थांसै जोङो मैगं एसे लांफानोसै ओमफ्राय बे एम्फौ लाथाया बेसेबां मादै जानो हायाहाय बारा गियोसो पक'राबो लांफानोसै आरोना साहाजों जाहैनो एसे मेंनायबो मोनबायना दोखो दोखोनो आरो दा फिसालायाबो लुगैफैगोन फैफायोबाबो स' लांफानोसै एसे सौफैबाय आरोना सनाफोर जोङो बेनिफ्राय सनाफोर आयै मालाय मानसिफ्रा जि आलायारन मुभि नायहैदों ओमफ्राय बेबो 1000 टिकेट लायबावसो आरोना आयौ ओमफ्राय जानाय लोंनायबो फ्रिबो जाहैदों ओमफ्राय आंहाथ' दा बायदियाव फ्रियाव नुयोबाबो आङो नायहैनो हाखानाय नङाना बेफोर जोलैखौ लानानै सोर फाग्ला मुभि नायहैलाबायनोसै बिफा थाबानो एसे आलदा खोथामोन बाहेरायाव लाबथिंबायनो थ' रावबो गैयाना स' आङो 1000बाबो नायहैया 50 थाखाबाबो नायहैया 10 थाखाबाबो नायहैखायामोन आरोना सनाफोर ओमफ्राय मानसिफोरा नायहैबाय आंनि सिनायनाय लोगोफोरबो नायहैदों दानि मैगं बायनायावहाय आं लोगो मोनदों आरोना मालाय खिथालांदों मालाय मुभि नायहैनोसै होननानैहाय थ' नायहैबाय ओमफ्राय आं देनां मबाइलफ्राव मोजाङै हगारोबा नायनोसै दा थाथ'नोसै नांथ'ला बेफोरखौ ओमफ्राय सनाफोर आंनि बे जायफोर बेखिनि एसे शेयार खालामनायखौ जायफोरा फरायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय भिडिअखौबो दोनथ'नोसै नै फिसालाया थिग थाक सफैबाय आयौ नै ओमफ्राय बानाया सिन जाजोब्बाय नै माला बारग'बावगोन ओमफ्राय आङो बिदि सिन जानाया जेब्लानो अबेबा थांनानै बायो एकदम बिदि सिन जानानै फैजोबो आरोना माथो खालामबावनो सनाफोर गाव हारसिं आथिंजों मोजां थाबायनो रोङागौ मानि आं बाखाबाय थानांसिगोन नङासै बेनिफ्राय प्लिज नायनानै लाइक कमेन्ट खालामनानै गालांदोलाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदोलाय सनाफोर आंबो बेबायदिनो खालामहैखागोन आरो आं खालामखाथारोबो सनाफोर ओमफ्राय नै साहा पान होनानै फिसालाखौ बहायनोसैलै आं सनाफोर गाबोन आरो एग्जाम मोनसे दंबावो बेनिफ्रायसो एसे फ्रि जाथ'सिगोन आरोना आङो खर' माथा सानायफोरा सनाफोर दोनथ'नोसै थेंक इउ स' माच